Rồi. Để làm cái kiểm nó đây. Đây là gì? Đây là cái vlog sekarang. Ini lagi murah. Siapa? Foto lada. Foto lada. Das wird in dem. Anda? Habdainya. Dia देखें Iya. Ini beda pak. Bodolen hero biar. Ini YouTuber le, sase. Mana mulai YouTube nama? Geran Gisi. Subscribe kamna he. Onnane. Amprai ini beda pak. Firpila biawhai mane गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बे फिरफिलाखौ मोनफा डिस्ट्रिक्टनि बानायना दोननाय बे फिरफिलाया बेखौ बयबो बिर होयो आरो गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय फिरफिला बिर होयो दा नैबेखौ नायनो हागोन सनितपुर डिस्ट्रिक्टनि बियो आरो नैबे मरिगाव डिस्ट्रिक्टनि आरो बियो गसाइगावनि बे कार्बि आंलंनि आरो बियो गवालपारानि आरो सालबारि लखिमपुर नलबारि चिरां बरपेटा बिजनी क'क्राझार उदालगुरि बिश्वनाथ मिरु अजा आफाद बियो मिरु अजा आफादनि बियो मिरु माइनाव आफादनि बियो बेखौ मिरु माइनाव आफादा बिर होयो नैबे मिरु आफादा बिर होयो बेखौ आरो बेयावहाय मिरु लाइमोन आफादा बिर होयो बेखौ नागालेण्ड डिस्ट्रिक्टनि बियो सरि नागालेण्ड स्टेटनि बियो मेघालय स्टेटनि नेपाल स्टेटनि दार्जिलिं स्टेटनि आरो आलिपुरदुवारनि आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टनि बियो जलपाइगुरिनि बियो वेस्ट बेंगलनि बजालि बियो माइनाव आफाद उदालगुरि जिल्ला बेखौ माने माइनाव आफादा बेखौ बिर होयो लाइमोन आफाद उदालगुरि जिल्लानि लाइमोन आफादा बेखौ बिर होयो अजा आफाद उदालगुरि जिल्ला खाजियामाथि दखरा बेखौ बिर होयो निमायपुर दखरा बरसला दखरा जिंगाबिल दखरा आरो बिथिं खान्थालगुरि दखरा बान्दरगुरि दं नै बान्दरगुरि दखरा जोंनि दखरा बियो बेखौ जोंनिया बिर होयो आफादगिरिया दा बे गासै खैथा जागोलै गासै गासैहाय 34 फिरफिलाखौ बिर होनाय जायो आरो 34 फिरफिला मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ बिर होयो आरो मोनफ्रोमबो आरो जाय स्टेटआव बर'फ्रा दङ बियो बिर होफैजोबो आरो नैबे जाबाय गोथै सि बावनाय बियो आदा आब' फंबाय बिनानावमोन